खुलुमबाय रायजोफोर सिबिनां रायजो राजा आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोन गिबि गिबियावनो बयखौबो गोजोन मोनाबिलिनि मोजां हामलायनाय बावहरबाय आरो आंनि इउटिउब चेनेलनि दिनैनि एपिसोडआव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि खाथियाव गेदेमा सुबुंफोरनि बानि एबा बेसेन गोसा बिबुंथि बेनि मोनसे भिडिअ एपिसोड लाबोदों। भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङाव नायग्रा नोंथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय। And now let's start the video. Montena बुंदों जाय जेबो मालायनि खोथा साना बिनि थांना थानायनि गैया। जाय जेबो मालायनि खोथा साना बिनि थांना थानायनि गैया। भारतनि बिफा महात्मा गान्धीआ बुंदों मानसि सिबिनायनि गेजेरजों गसाइखौ लोगो मोननो लुबैयो। मानोना आनान गसाइया सोरगोआवबो गैया फाथालावबो गैया। दङ जों साफ्रोमबो मानसिनि गोसोआव। दङ जों साफ्रोमबो मानसिनि गोसोआव। हारिनि बिफा महात्मा गान्धीआ बुंबोदों जाय गुबुननि खहा खालामो बियो गावनो खहा लाबोयो। जाय गुबुननि खहा खालामो बियो गावनो खहा लाबोयो। स्वामी विवेकानन्दआ बुंदों मानसिनि खैफोदनि जायनि जिउमाया गाबा मानसिनि खैफोदनि समाव जाय जिउमाया गाबा बिसोरखौ मानसि होनना बुंनो हाया। गुबुननि दुखु जारलाखौ फोजोबस्रांनो जाय गावखौ बावसोमो बिसोर गुबै ओंथियाव मानसि। स्वामी विवेकानन्दआ बुहुमनि रैखाथिनि सोमोन्दै ओरै होनदों आंनो माखासे गोथार आरो गोसो बुंब्लाबो आं बुहुमखौ रैखा खालामगोन। राजा राममोहन रायआ बुंदों सुबुंनि गेजेरावनो अबं दङ। बे अबंखौ खामानिजों आरो फोथायनायजों मोननो हायो। सुबुंनि गेजेरावनो अबं दं। बे अबंखौ खामानिजों आरो फोथायनायजों मोननो हायो। राजा राममोहन रायआ बुंबावदों मोनसे समाज मोजाङै सामलायनांगौब्ला नांगौ मेंनो रोङै खामानि मावनाय गोहो। नांगौ मेंनो रोङै खामानि मावनाय गोहो, गोथौ साननाय, खौसेथि आरो सिबिनाय गोसो।